बे गावनाय सिलाया बे सिलायखौ सोर होखो बा नोङो बोरै गावनो मोनखो, बोरै मोनसे एनजिअ आफादा बोरै सिलाय गावनो मोनो, बोरैहाय सासे दाय गैयै सुबुं मानसिखौ बोरै एटाक खालामनो मोनो, बेखौसो जोङो सिबिआइ इनकुवारि बिदों। बिथाङा सासे बेंटल कलेजनि सासे लेक्सारारसो, हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बिथाङा सासे लेक्सारारसो बेंटल कलेजनि। बिथाङा गावनि साख्रि जायैयावसो बिथाङा एनडिएफबिआव हाबहैदों। माला बिथाङा सेक्रिफाइस खालामखो जाथिनि थाखाय? बिथाङा बुंनो हागोन नामा? बिथाङा बुंनो हागोन नामा 36 इयार्स, 37 इयार्स, 35 इयार्स आं एनडिएफबि जानानै आङो हारिनि थाखाय बावसोमदों होनना बिथाङा बुंनो हागोन नामा? बिथाङा गावनि साख्रि जायैनि थाखायसो बिथाङा एनडिएफबिआव हाबदों। बिथाङा सानसे समाव बुंबावदोंसो गावनि केदारखौनो आलु गेसाव। जुदि गावनि केदारखौनो बिथाङा सनमान होनो रोंबा समाजखौ मा दैदेनगोन बिथाङा? जों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जिखिनि मैया जोंनि मानगोनां EM Ranjit बसुमतारिया बे बनसुनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों, जाय एलिगेसन बिथां बुंनाय बायदि बियो टटेलि फल्स, बिथाङा आननेसेसारि खोथा बुंदों। जों दिनै बनसुआ सोरखौबा टारगेट खालामनानै जों दिनैसिमबो मिडियानि थ्रुयै बा प्रेस मिटनि थ्रुयै बा ससियेल मिडियानि थ्रुयै जों दिनैसिमबो बुंफेराखै आरो जों बुंनोबो नाजायाखै। खारन जों दिनै हारिखौ जुदि खौसेथियाव लाबोनांगौब्ला, हारिखौ जुदि ज' खालामनोब्ला जों बयखौबो नांगोन, जों बयखौबो नांगोन। बे हिसाबै जों खुनु रावखौबो जों अबेबा मोनसे संगठन बा मोनसे आफाद अबेबा मोनसे अर्गानाइजेसन जों दिनैसिम बखिफेराखै आरो जों बखिनायबो नङा आरो बै लामाजों जों थांनाय नङा। खारन हारिनि खौसेथिया जोंनि थाखाय देरसिन। जिहेथु जोङो जोंनि थांखिया मोनसेयानो, जाहा बड'लेण्ड सोरजिनांगौ हिसाबै जों साफ्रोमबो जोंनो मोजांखौबो नांगौ, गाज्रिखौबो नांगौ। बिदि हिसाबै जों बनसुआ मालाबाबो बल स्टेपबो लाफेराखै, सोरखौबा जों टारगेट खालामना बखिफेराखै बा सोरखौबा जों टारगेट जों बुंफेराखै। नाथाय जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा जेब्लायबो जोंखौ एवथुबाय थायो, बुंनो थाखाय जोंखौ जोंनि मेन एजेन्डानिफ्राय मेन लामानिफ्राय जोंखौ डाइभार्ट खालामनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थायो। गोदान गोदान इसु लानानै बनसुनि फारसे नेगेटिभ मेसेज होनो नागिरो बिथांमोना। नाथाय बेफोरखौबाबो जों सैज्य खालामनानै, खारन जों दानि गोदान जुगानि गोदान मुगानि जोङो गोरों गथ'फोर, जाय गथ'फ्रा जों बुजियो पजिटिभा मा नेगेटिभा मा, लामाया बर' हारिया बबे लामाजों थांगासिनो दङ बेफोरखौ जों बुजिजोबो। बेखायनो जों दिनैसिमबो सोरखौबा टारगेट खालामनानै सोरखौबा सोंखारिनो जोङो लामाखौ लायाखै। मानो होनोब्ला जों बड'लेण्ड सोमावसारनायाव जों बयनिबो अननायखौ नांगोन, मा BPF मा UPPL। BPF नि अननायखौबो नांगोन जोंनो, UPPL अननायखौबो नांगोन जोंनो। बिदि हिसाबैसो जोङो दिनै लामाखौ आगान सुरदों। सोरखौबा बखिनो सोरखौबा सोंखारिनो थाखाय जों बुजियाखै। बनसुनि थांखिया मोनसेल', जे बड'लेण्डखौ जों बोरै मोननो हायो आरो बे बड'लेण्डखौ सोरजिनायाव जिखिनि लामा हान्थिनांगौ, जिखिनि पलिसि प्लेन एन्ड पलिसि बानायनांगौ, बिनि थांखि जोङो बे हाबाफारिखौसो जों मावबाय थादों। सोरबा अबेबा आफादखौ बखिनो सोरबा सोंखारिनो थाखाय जों जोनोम जायाखै। आरो बिनि गेजेरजों जोङो दाख्लै थांनाय जिहेथु फ्राइडे नाइटनि जुन्थु घटना, 9 थारिखनि जुन्थु घटना, बे घटनानि सायाव जों डिसि अफिसाव जोङो माखासे मेम'रेन्डाम होदों। डिसि सारनिसिम जोङो डिमान्ड बिदों जे जोङो बे इनसिडेन्सनि सायाव जों माखासे जोंनो क्लेरिफिकेसन नांगौ। बे गावनाय सिलाया बे सिलायखौ सोर होखो बा नोङो बोरै गावनो मोनखो, बोरै मोनसे एनजिअ आफादा बोरै सिलाय गावनो मोनो, बोरैहाय सासे दाय गैयै सुबुं मानसिखौ बोरै एटाक खालामनो मोनो, बेखौसो जोङो सिबिआइ इनकुवारि बिदों। सोरखौबा जों टारगेट खालामनानै जों बुङाखै। नाथाय जोंनि मानगोनां रनजित बसुमतारि बिथाङा फेरेंगिया जिबायदि बनसुनि सायाव एलिगेसन लाबोदों, बिथांनि बुंनाया एकदम बेसलेस। बिथाङा सासे गोरों गोरा जानानै जुदि बिथाङा जुदि गोरों मोनब्ला, बिथाङा सासे समाजनि सासे दैदेनगिरिब्ला बिथाङा बेबायदि राव बुंनो नाङा। बनसुनि सायाव बिथाङा सोंखारिनो बा बनसुखौ दाय होनो बिथाङा खुनु मोनथाय गैया। बनसुआ सोंदोंसो दिनै, दा बिथाङा जुदि गुलि गावदोंब्ला बोरै गावनो मोनखो, बिथाङा फिननायसो होनांगौमोन। बिथांनि एनजिअआ बोरै दिनै दाय गैयै सुबुंखौ बोरै गावनो मोनखो, बेखौसो बिथाङा फिननाय होनांगौ। बे फिननायखौ होआल'सेनो बिथाङा आलदा मेटार आलदा सेप्टार दाननानै ससाइटिनि गेजेराव सुबुं समाजनि गेजेराव गुबुंले बारहावाखौ लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ। जों बेखौनो खावलायगोन बिथांखौ बारा बेबायदि नेगेटिभ मेसेज होनो नाङा, ससाइटिखौ बेबायदि गुबुंले लामायाव लांनो नाङा। बिथाङा सासे गोरोङोब्ला जुदि समाज सिबियारि बिथांमोनब्ला बिथाङा मा बुंनो नागिरदों जे दिनै एनडिएफबिआ 35 बा 36 इयार मुभमेन्ट खालामबाय, बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, बिथाङा एनडिएफबिनि क्रेडिटखौ लानो लुबैदों नामा? बिथाङा सासे बेंटल कलेजनि सासे लेक्सारारसो, हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बिथाङा सासे लेक्सारारसो बेंटल कलेजनि। बिथाङा गावनि साख्रि जायैयावसो बिथाङा एनडिएफबिआव हाबहैदों। माला ओमफ्राय बिथाङा सेक्रिफाइस खालामखो जाथिनि थाखाय? बिथाङा बुंनो हागोन नामा? बिथाङा बुंनो हागोन नामा 36 इयार्स, 37 इयार्स, 35 इयार्स आं एनडिएफबि जानानै आङो हारिनि थाखाय बावसोमदों होनना बिथाङा बुंनो हागोन नामा? बिथाङा गावनि साख्रि जायैनि थाखायसो बिथाङा एनडिएफबिआव हाबदों। मा बिथाङा माखौ बुंनो नागिरदों? बिथाङा गावखौनो बिराद हारि सिबिसुला, हारि अनसुला बिथाङा बुंनो नागिरदों नामा? जोंबो मिथिगौ बिथाङा सासे नोङो एकदम साननो हनो रोङै बायदिसो मोनदों जों बिथांखौ। बिथांनि केपासिटिखौ, बिथांनि केपाबिलिटि, थिंकिं जिथु केपाबिलिटि, जिथु एनालिटिकेल केपाबिलिटि, फिल'सफिकेल केपाबिलिटि बिथांनाव गैयि बायदिसो मोनदों जों बिथांखौ। बिथाङा बोरै बिदि बुंनो हायो? बिथाङा सानसे समाव बुंबावदोंसो गावनि केदारखौनो आलु गेसाव। जुदि गावनि केदारखौनो बिथाङा सनमान होनो रोङा, समाजखौ मा दैदेनगोन बिथाङा? गावनि केदार जाय गावनि थाखायनो गावनि जेरै थोनो बेबायदि खामानि मावो, बेबायदि मानसिया बोरै नोङो समाज सिबियारि जानो हागौ? दुखुनांथाव बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाया। गावनि केदारखौनो आलो गेसाव बुङो, अबेबा आफादखौनो बिथाङा सोंखारियो, बिराद दुखुनांथाव। बिथाङा बेबायदि बोरै समाज सिबियारि जानो हागो? रायजो राजाफ्रा बोरै बिथांखौ सायख'खो? जों बेखौसो सानगासिनो दं दा। बिथांनि बेबायदि बुंनाय रावा बेसलेस। बिथांनि सायाव जोङो डिफेमेसन केसबो होनो हायो बिथांखौ। नाथाय जों बेबायदि एथ'ग्राब नेहाथ आखुनि मानसि नङा, जों एसेबां थौले गोसोनि मानसि नङा। जों दिनै जुद्ध नांदों, गावजों गाव जों बुलायनो होनाय जों जोनोम जायाखै। बनसुआ दिनै गावजों गाव बुलायनो सोंखारिना जोनोम जायाखै। जोङो पलिसि मेकिं, बोरै खामानिखौ मावनांगौ, टेकनिकेलि बोरै आवगायलांनांगौ, गुबुन हारिजों बोरै जुजिनांगौ, बेखौसो जों दिनै सानगासिनो दङ। बिथाङा पलिटिकेल डिपार्टमेन्टआव हाबनाय लोगो लोगो जाहा था बुंबानो जानाय नङा। फ्रिडम अफ स्पिच दं होननानै, फ्रिडम अफ एक्सप्रेसन दं होननानै बेबायदि जानला मोनला खोथाखौ बाहायोब्ला बिथाङा बुहुत भुल जागोन आरो ससाइटिनि गेजेराव बिथाङा गाज्रि नोजोरजों बयजोंबो नायजागोन बिथाङा। स' आं बिथांखौ खावलायगोन, बिथाङा आननेसेसारि खोथाखौ बुंनो नाङा। आरो बेबायदि वार्ड जाय नेगेटिभ वार्ड, बिथाङा बिराद गाज्रि गाज्रि नेगेटिभ वार्ड बाहायदों, जे बिथांनि लिडारनि खुगानिफ्राय बेबायदि ओंखारनाङा। दिनैसिमबो नोङो बिथां इन्टारनेसनेल एजेन्डाखौनो नाय, इन्टारनेसनेल निउसखौनो नाय, नेसनेल निउसखौनो नाय, बिथांमोन बेसेबां गिदिर गिदिर लेखा गोरोंफोर दङ, बिथांमोना दिनैसिमबो बेबायदि नेगेटिभ लेंगुवेज बाहायफेराखै। जेनुइन खोथा रायलायो, डिबेट होनानै नोङो टपिकनि सायाव टपिक खोथाखौ रायलायो। बेबायदिसो नोङो डिबेट होनो हानाय केपासिटि थानांगौ जोंनि लिडारफोरनाव। बे थौले गोसो बे बिटिसिखौ लानानै, बे थाइखाजराखौ लानानै, बे सान्थिफोरखौ लानानै, बे काजलगावखौ लानानै पलिटिक्स गेलेबा जागोन नामा? बिथांमोना जुदि दम दङब्ला नेसनेल लेभेलसिम फै, नेसनेल लेभेलसिम पलिटिक्स गेले। एसेबां जुदि ब्रेननि मानसिबा, एसेबां जुदि इन्टेलेक्ट, जुदि नों इन्टेलेक्सुयेल ब्रेन सारबा बिथांमोना नेसनेल लेभेलसिम फै, जुदि एसेबां गोहो दङब्ला। सासे नोङो बै नेसनेल लेभेलनि स्पक्स पार्सनजों डिबेट होग्राजों बिथांमोनजों थरथ'नांफै, जुदि बिथांमोना जुदि एसेबां गोहो दङ। गावजों गावल' मानो मा मुलाम्फा दं? मा डेभेलप जागोन नामा? गावजों गाव डिबेट होलायनायाव, गावजों गाव सोंखारिलायनायाव, गावजों गाव नासयलायनायाव गाव माबा मोनसे डेभेलप जागोन नामा? प्रफिट दं नामा हारिया? बेखौ खोन्था रनजित बिथां। आरो बेबायदि जों बुंबावनांगौआ गोबां दंबावो। दिनै जाथिखौ सोर गाहायाव लांदों? बिनेस्वर ब्रह्म बायदिखौ सोर गावथारदों? बालिराम बर' बायदिखौ सोर गावथारदों? बेफोरखौ जों बुंनांगौ नामा? हिस्ट्रिखौ बोखांनांगौ नामा जोङो जाथिनि गेजेराव? मा बैफोरबायदि गुलाय गुजाय समाजखौ लुबैफिनदों नामा दानि जोंनि लिडारफ्रा? जों गोदान जोलै जानानै जोङो गोग्गो समाजखौ लुबैदों। नोंथांमोननि जिखिनि आदर्श निति बेखौ जोङो मानिनानै दिनै जों एनालाइस खालामदों। गोदोनि जिखिनि मिस्टेक जाबाय, ब्लान्डार मिस्टेक जाबाय, बेबायदि ब्लान्डार मिस्टेक जायालासेनो फिन खेबसे जोङो बोरै सोमावसारनानै जों जोंनि रायजोखौ बोरै जों मोनफिननो हायो, बेनि थाखायसो जों प्लान एन्ड पलिसिखौ लागासिनो दङ। नाथाय बिथांमोना बुजिया। सर्ट टेम्पार, मानिथ' सर्ट टेम्पार जादों? सर्ट टेम्पार जानांगौनि गोनांथिथ' गैया। नोङो जुदि ससाइटिखौ जुदि डेभेलप खालामबा, हारिखौ फोथांनोब्ला नोङो माखासे ओरैबायदि खामानि मावनांगोन आन्दोआव थानानै, जि जिनिसखौ जोङो गुबुनफ्रा नुनायाव मोनसे, खामानि मावनायाव मोनसे, बेबायदि पलिसिजों खामानिखौ मावनांगोन। नाथाय बेबायदि गुबुंले बा एबा नोङो गावजों गाव सौग्राव होलायनाय, गावजों गाव बुलाय होलायनाय बेबायदि परिस्थितिखौ लाबोनाङा। खारन जों बुलायोब्ला दिनैनि दिनाव जुदि बुलायनानै गावजों गाव होख्रेमलायनानै बुलायनानै जुदि नोङो बड'लेण्ड मोनोब्ला बाहाय जा जेबो बुंनांगौ गैया। गावजों गाव गावथारलायनानै बुलायनानै नाख्रेबलायनानै जुदि बड'लेण्ड मोनोबा गाबोननिफ्रायनो नोंथांमोना खालायजोबनो हागोन। आं बेखौसो बुंनो लुबैदों। जोङो जाखिनि बुंनांगौ दङ जोङो खावलायगोन फिन खेबसे बिथांमोना बेबायदि जाहाथे गुबुंले आबहावाखौ लाबोआ, समाजखौ दैदेननायाव जाहाथे समाजखौ बोखावा। नोंथांमोना पलिटिकेल गेले गेले पलिटिकेल मेटारा मास मोनसेनि जागौ हानो हागौ, मास मोननै जानो हागौ, नाथाय सरखार दानायनि उनावहाय बाहाय गावजों गाव मेगन मेहे मेहे नायलायनाय, बखिलायनाय, लामा सामा लोगो मोनबा बुलायनाय, बेबायदि आबहावाखौ बिथांमोना दा लाबो। जोंनि गोदान जोलैया बेबायदिखौ लुबैयाखै। Clean and neat and clean ससाइटिखौ जों लुबैदों। बयनिबो ब्रेनाव जोङो जेब्लायबो जों मोजांखौ हास्थायो, मोजांखौ लुबैयो जोङो। बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना नोंथांमोननि सिगां जिखिनि खामानि मावबोदों बैफोरखौ जालदाब गारनानै गोदान नितिजों गोदान मुगाजों गोरोबनानै खामानिखौ मावनांगौ, जाय खामानिया जोङो ससाइटिखौ डेभेलप खालामगोन, हारिखौ डेभेलप खालामगोन आरो जोंहा बड'लेण्डखौ बोरै मोननो हायो बेखिनि खामानिखौ नोंथांमोना मावनांगौ। बेखिनिसै, गोजोन्थों।